आङो मागोआव बिद्दाखौ आलासि जानो लाबोगौमोनलै नाथाय जोंहा आइमोना आंखौ लाबोनो होनाय नङा। बेजों गोसथोनायखौ मिथिबानोखि आंखौ बेसेबा रायखागोन आइया। थेवब्लाबो लोगो होननानै लिंहरनो हागौमोन खेबसे। ओइ सनिया, बिलाइस्रि नोङो? आलै सनिया, मागोआनो सफैलाय लांबाय, नों आंनो मानो दाबो फैसा थाइसेबो हराखै? बिबाथाय हरगोनल' होनो, ओमफ्राय नै मागोआनो सफैलाय लांबाय। आंनो नांगौ, मा बिलाइ सुदबो गैया मुलबो गैया, नों जुदि होनो हायाबा आं नोंसानियाव बिनोसै। माबा रुलै बिलाइस्रि, मानो बेफोरबायदि खालामो? रुना आं नोंनो सानथाम होदों टाइम। जुदि आं सानथामनि उनाव जुदि नोंनो आं होआबा नों आंनियाव बिफै। ओइ सनिया, नों खालि बिदिल' बुङो ओमफ्राय होनायानो थाङा। दिनै नै 6 मासानो जासिगोन, नों थाइसेबो होआखै आंनो। आंनो नांगौलै, आंनो नांगौ, आंनो दिनै नङाबा गाबोननो नांथारगौ। आं सानथामबो नेनो हाला। जुदि नोङो होनो हायाबा आं नोंसानियाव बिमानोसै। मागो सफैलाय लांबाय, फैसा नांगौ जोंहानोबो, ना बेदर जानो, खाना जानो। माबा बिलाइस्रि, बेफोरबायदि खालामनाङा र', आइया आंखौ बेसेबा रायगोन। नोंनो 10,000 फैसा होनो दं होनना मिथिबा आइया आंखौ बेसेबा रायगोन, न'आवनो थानो होनाय नङा। मा 10,000ल'लै, सुदै मुदै बेसे जायो नों साननाय नाय। मिथिगौ दे, जायखिजाया आंनो सानथामल' टाइम हो। दे होमबालाय आं नोंखौ अननानै सानथाम टाइम होबावबाय। जुदि नोङो सानथामनि उनावबो होनो हायाबा आंनो फैसा, आं नोंसानियाव नङाबा आदानाव बिथारगोन दे। जागोन दे जागोन। ओमफ्राय नोंलाय अबावथ' मोनगोन दा? नोंनियालाय माथो थाइसेबो फैसा गैयानो, नों बोरै होगोन आंनो? जायखिजाया आं नोंनो होबानोथ' जागोन ना। आं अबाव मोनगोन अबाव मोना नों बेफोरखौ टेनसन लानाङा दे, आं होगोन ना। हाव बिलाइस्रि, दिनैसो फैनाय नुबायहाय नोंखौ जोंहानियाव। ओरैनोसो फैखो ना खामानि थाखायसो फैखोहाय? फैफेरा दिनैलाय। ज'नो होनो हाया नामा? आंखौथ' मा गसंबाय थाखो हा सनिया? ज' बिलाइस्रि बेफोरावनो। नांला दे आयं, जिरायथ'ला। मानो? माबा आयै, बिलाइस्रिनिया बोरमा गोमादोंनो, बिनिखायनो नागिरफैदोंमोन बियो। जोंहानावबो फैनो हानाय ना, बिनिखायनो नायफैदों जोंहानियावबो। नङा होमबा बिलाइस्रि? औ आयं औ, आङो बोरमासो नायनो फैदोंमोन र', बोरमा नागिरनो। बोरमायालाय बोरै गोमानो मोनखो? दोनदाल होआखैमोन नामा इयो? माला गोमाखो? दोनदाल होदोंमोन आयं, बिदिनो गुबुना थांबाय माथो। फैयाखै खोनालै जोंहानियाव। औ, नोंसानाव फैयाखै? दे होमबा आयं, आङो गुबुन जायगायाव नागिरहैनि र'। सनिया, दे थाथ'। औ दे थां। जेनथेन बासिबाय दे। बिलाइस्रिया जुदि आइनो खिन्थाना होनोमोनबा सेस जाखागौमोन। आयै, नों सुगआव थांनो नागिरदों नामा? औ, थांनि र' फाखोसे। आयै, मोस्रोमनि बिब'आ माथो, माने बिबारिया किसमिसनो सना होदोंनो जरासे। दाखालि बाजैयासो खिन्थादोंमोनलै आंनो, नंमारगौ ना मायोलै? नोंलाय दाखालिनो खिन्थाबाय थाबाय माथो आंलाय, सना जरासे होदों होननानै। जेबो थालखौनो लाया माथो नोंलाय। खोनायाखै आङो। बोरै आयै, माबायसि सनाया? आं नायगौमोनलै, आयै माबायसि? मोजाङानो आरोहाय, मोजांबाबोलाय आरो अबाव समायनो, गोसोम मानसि। ओरैनो बेसेबांसो दामिकनिबा सनाया? बिदिनो 20-30 हाजारफोरनि जागोन खोना। 20-30 हाजारनि? होमबालाय आंलाय माथो 10,000-20,000 मोनबावगोनलै एक्सट्रायै, बिलाइस्रिनो होखांनायनि उनावबो। ओमफ्राय सनाखौ अबाव दोनदोंबा बाजैया? आं नायगौमोनलै खेबसे। नायहैथाङा आरो? बाजैयाबा दिन्थिगोन ना दिन्थिया आंनो? मानो दिन्थिया जानो, नायहैनो हाया? नायनि र' आं। जायखिजाया आंनियाव जेबो लामा गैला किसमिसनि सनाखौ खावनायनि अनगा। जेरैखिबाबो खावनांसिगोन आं किसमिसनि सनाखौ। बाजैजों दिनै मोजाङै रायज्लायफ्लानि र', एसे मोजां जाफ्लानि र'। आरो बेखौबो बामफ्लाफ्लागोन आं। गोसोम बन्दिखौ दिनैनिफ्राय अनफ्लागोन आं। ओमफ्राय गाबोन खावनानै डाइरेक्ट फाननानै बिलाइस्रिनो फैसा 10,000खौ होबाय, ओमफ्राय बाखिखिनिया आंनि जाबाय। सरि बिबारि बाजै, सरि मोस्रोम बाजै, सरि किसमिस गोसोम बन्दि। नोंसोरनि सनाखौ खावनायनि अनगा आंहा जेबो राहा लामायानो गैला। ओमफ्राय सनाखौ खावखांनायनि उनाव आंथ' एक्सट्रायै बिलाइस्रिनो होखांनायनि उनावबो 10-15 हाजारसो थाबावगोन। ओमफ्राय आंनि सना बिरदावनो आं 5,000 होनोसै, बाखि 10,000खौ आं लानोसै। हेल' बुद्रां, बुं। फन खालामदोंमोन नोङो? आं गैयामोन। माबा थुनथुलु आरो थुनथुलि नायथारदोंमोन आं। थुनथुलि? औ, माने जोंहानि अमानि नामानो थुनथुलिलै। बिमानि नामा थुनथुलु,
ओमफ्राय फिसाजो मासे दङ टुनटुलि फानाबो दिनै नै बोसोरब्रैयानो जासिगोन खोना टुनटुलुआ फाननानै थायाखै फिसाजोआबो देरबाय दिनै 8-9 माससो जाबाय बोसोरसेयानो जासिगोन फानाबो मानोथ' फाना जोंहा बिबनांनिहाय फानाबो अनसै मालाय टुनटुलु टुनटुलि होननानै लासियो बामसेमोन उन्दैयावबो फिसायाव अमाखौ मा फानलाया आरो 20,000 गाहाम मोनखागोन माथो मानैजों फानानो गैया फाना ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों ओंखाम जाबायना जायाखै जायाखैलै हिनजावानो संना होआखै माथो नोंखौनो लाबोनोसै खोनालै आं सोबागोनलै नोंखौ दानो ओरैनो बुंदोंलै डिआर एक्स आं ओरैनोसो बुंदों नोंलाय मा बुंथारदोंसो सानबाय नामा आंहाबो ओरैनो बुंफाबाय आरोहाय नोंहा हौवाया मागोआव फैयानो फैया होनदों र' मा खालामोथाय दे होमबा बोद्रां दोनथ'नि ना आङो एसे खामानि मावनो खामानि दं बा आगोलनो आं फन हरबा माथो बादुलिथारमोनलै उन्दुनायल'थारमोन उन्दुनाय जानाय मबाइल नायनायल'थारमोन ओमफ्राय दा हाबा जानानै दोखो मावथि जाबाय नामालै हाबा जाबालाय आरो मा आरो मावखानांखागोन दे माव ओमफ्राय नोंहालाय हिनजावा मा खालामदों दङ ओंखाम ओंख्रि संगासिनो दे दोनथ' होमबालाय औ दे बाय बाजै सोरजों रायज्लायनायमोनलै एक्सजों रायज्लायदों होनबाथाय बोरैबा सानगोन खोनाहाय आदाखौनो बुंना होनसै आं आदा जोंहानि आयंनि फिसाला जायो बिनिया माने हिनजावा थाब ओंखाम ओंख्रि संना होआनो माने बाजैया बिदा नालाय बिनानावखौ बिदिनो गेजेर खबर लाखाबाय थाखायो जोंहानि आदाया नंगौ नामा ओमफ्राय नोंहा टुनटुलु आरो टुनटुलिनो आदार होबायबा होबाय न' सिबिनि र' न'आ दाखोर जाना दङ आंनिया थां मालानिफ्रायथ' आरो बिदा गोदान ओंखारलायखोलै बिनियालाय माथो सानसेबो खिन्थाफेरामोन आयंनि फिसाला फन हरदों होननानै लोगोफोर दिनै भिडिअ हगारिया 2 ना 3 जाबाय दे गाज्रि मोननाङा आं माने मानसिया एसे बेस्थ'मोन आरोना नोंथांमोनाथ' बयबो भिडिअखौ नायगोन होननानै नेबाय थायोना सरि दे माने आं जोबोद बेस्थ'मोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे होनबासो भिडिअफोरखौ बानायनो बांद्राय इन्ट्रेस्ट मोनो आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो गोसोम बन्दी आयु खालि उन्दुनायल'थार एनोबो रोङा माबो रोङा उन्दुबायल' थायो सनिया दिनै किसमिसखौ बामदों सनिया नोंसो बामबाय दङ नानिखौ बाजै आं बामनाय नायदों र' आं माने आं मानो बामा मोनथिगौना आं गथ'फोरखौ ओरै बामखायाना गियो आरो बांद्राय गोरलै गथ'फोरखौ बामनो गियो थेवब्लाबो दिनै बामनाय नायदों र' आङो सनानि बाथ्राखौ दानो दिहुनथ' आरो दा बेलासे दिहुननोसै दानो दिहुनबाथाय एसे सोगो जानो हानाय नङा सैथान मानसि बेनिखायनो दायो नङाबा गाबोन फुङाव दिहुननोसै बिलाइस्रियाथ' आंनो 3 मौका होदों नङाबा गाबोनो आङो सनानि बाथ्राखौ दिहुननोसै ओमफ्राय समफोर खावनानै फाननानै बिलाइस्रिनो होबोखानोसै फैसाखौ गुड आइडिया दे जेबो नङा दे सोरबा बिदिनो गथ' गोरलैफोरखौ बामनो गियो किसमिसा किउट दे ना बाजै एसे गोसोम आरो थेवबाबो किउट किउट ना दिनै सनिया मानो इसेबां अनदों किसमिसखौ बिदिनो अनबाय थानायबा मोजां जागौमोन आं दिनै गोसोखौ बेसेबां मोजां मोनबाय दायो बिबारियाबोनो खिन्थानांगोन र' मा बिमायंआ नायनो फैला नामा मागोफोराव लिंनो हाया होमबा बिबारियाबोखौ फैगोना फैयाथाय बेबो सोलाबथारालै बिनियाबो अमा बोरमा दङना मोसौबोसो दंबावोमोन ओमफ्राय दा मोसौखौ लाइमोनाबो मादैनो होबोबाय आरो थिलुनियाबो हामाखैना थिलुखौलाय माथो बाहेराव लांनो होन्दोंमोन मानो लाङाखै दाबो आगो बायखांनायनि उनाव लांगोन होनना बुंदों र' लांदो सेंग्रा मानसि ना बेफोरबायदि खरा थाबाय थाबा बोरै जानो बाजै आं किसमिसखौ दोननोसै दे बिसिनायाव माबा आं गथ'फोरखौ लाबाय थायाना आखाइ सासोदों माने आखाइया रुवायसोदों रुवायखायो नोंहा लानायनि अयभास गैयाना जोंनियाबो सिगां एसे रुवायोमोन दा रुवायला आरो जों लाबाय थायोना
औ नंगौथ' आरो देनां जोंफोर गाव गावनि गथ' जाबाथ' बिदिनो सानफ्रोमबो लाबाय थानांगोन नं है आं बेफोरबायदि सानफ्रोमबो लाबाय थानो हानाय नङाहाय मोस्रोम बाजै आंहा रुवाथि लाखिगोन इस्रा रुवाथि लागोन नामा आं हायाथ' मोस्रोम बाजै नै आं किसमिसखौ लानाया 10 मिनिटानो जायाखै 5 मिनिटफोरल'सो जाबाय बेयावनो एसेबां रुवायखाबाय आखाया दे दोन बिसिनायाव दोन रुवायगोनथ' र' नों लायाना बिदिनो सम सम लाबाय थागोन दे आङो गोबावैथ' लानो हाया देनाय आखाइ रुवायै थेवब्लाबो बिदिनो 5 मिनिट 10 मिनिट बेफोरबायदि लागोन आरो औ दे जागोन दे लानो लुबैबानो लाफैबानो जाबाय ओमफ्राय आखाइ रुवायब्लाथाय आंनो होबानो जाबाय जागोन दे बाजै होमबा आं दोनथ'नोसै बिसिनायाव ना नों लानो लाबो होनबा आङो लानोसै दे गाइखेर बुखैखाबाय खोना दे होमबालाय मा सनिया दिनै आयं किसमिसखौ बामदों औ आब' दिनैबा मानो एसेबां अननाय फैखो बामदोंसो आं आसरित मोनदों नुनानै नङाबाथ' गथ'खौ नायनानै थाङामोन जेमानबाबो बिमानै जायो नालाय अननाय फैबाय खोना औ बेखौनोथ' सानदों र' आङो जेनेबा गथ'खौ नायनानै थाङामोनलै आब' दिनै बामदों आसरित मोनदों बिदिनो जुदि अनबाय थायोमोनबा बेसेबा मोजां मोनगौमोन आं गोसोखौ अनगोन दे मानो अना जानो ओमफ्राय नोंसोरलाय माथो खालामदों लाइमोन आब'आलाय दङ पलेमखौ बानायना होखादों दे आङो रायज्लाय हेलौ लाइमोन आब' मालै नों मायंखौ नायनो फैया नामा थांगोन र' नों फैनाय नों मागोआव फैया नामा नानि र' मा जायो आब' थांनोबो हानाय दे नोंथ' नानि फिसा जोनोम जानायखौ मिन्थियाखैमोन न' ओहो मिन्थियाखैमोन आङो दाखालि फैनासो मिन्थिबाय दे जेबो नङा दे आब' नुसिगोनथ' एबारो खोनागोन दे हले नोंसोर सानैबो आलासि जानो थांगोन दे नों फैया आरो थांगोन थेवब्लाबो नोंसोर फैया आरो खेबसे फैदो दिनै मालाय सनिया नोंखौ फैया नामा होनना सोंलायदो नंगौ थांगोन र' थांगोन मालाबा थांगोन दा थाङाबाबो मागोनि लास्टफोराव थांनोबो हानाय थांनोबो हानाय बेलाय फैथारनांगोन नोंसोरो दे जागोन दे ओमफ्राय दालाय आयं किसमिसा मा खालामदों दङ दा नै गाइखेर जागासिनो आं माने ओरैबायदि खुसिलै आब' खुसियावनो थानो हायि नोंखौ फन खालामबाय माने गथ'खौ नायनानै थाङा दिनै बामदों आसरित मोनदों आङो आं बुंदोंना बिमानि नालाय थैनि सोमोन्दो दङ बेनिखायनो अननाय फैबाय खोना नोंसोरनालाय दङना गैया गैया दे ओंखाम संबाय नामा आब' ओंखाम संखांबाय दे होमबा दोनथ'नोसै ना लाइमोन आब' फै दे औ दे जागोन दे आयं किसमिसखौ आङो रियेलाव नायनो लुबैसोबायलै बिबारि थांमारगोन दे सानसे नायनो जागोन दे आब' मादैया नोङो फन हरनानै खिन्थायाखैमोन होनबा माने मादैया नोंनो हराबाबो नों सानैनो हरबाय थायोमोननो माथो फन खिन्थायाखै मोस्रोमनिया आयं फिसा जोनोम जादों होननानै ओहो खिन्थायाखै आंनो मालाबाबो खिन्थायाखै माने आनैनो खिन्थादोंमोनबाबो आनैया बावदों खोना आंनो खिन्थायाखै मानसियानो बावसोयोलै आनैया बिराद बावखायो नङाबा आङो खेबसेबाबो खबर लागौमोनथ' आंखौ निमाहा होदो बिबारि आं आयं किसमिस जोनोम जानायखौ मोनथिदोंमोन आनैया आंनो खिन्थादोंमोन नाथाय दा आं मोनथिदोंमोन होनना खिन्थाबाथाय नोंसोर आंखौ एसेबाबो बोरैबा सानगोन ना बेनिखायनो आङो थगायनाय जाबाय मोनथिनानैबो खेबसेबो खबर लानो फैयाखै बिदि होनना सानगोन ना खिलुखौबो खबर लानो फैयाखै मोस्रोमखौबो खबर लानो फैयाखै मोनथिनाबो बिदि साननानै बेसेबा गाज्रि मोनगोन आंखौ आब' मा सानबाय थाखो नोङो जेबो नङा बिबारि अह' आब' आं नोंनो मोनसे खोथा खिन्थानो बावदों लाफाथिया हाबा जाबायसो मा लाफाथिया हाबा जाबाय सोरजों अबाव जाखो गामियावनो सनसबित सिखावजों हाबा जाबाय आरो बेलाय मा सनसबितजों हाबा जादों बेलाय माथो मानसि बासिसोयोमोन आयौ आब' बेनोथ' ओमफ्राय दा माथो मानसियाबो गैलानो गोमानासो दङनो आयौ फाग्लिया ओमफ्राय खैदिनसो जाखो हाबा जानायालाय मास मोनथाम जाबाय ओमफ्राय दा हाबायानो जाबाय गावसोरानो मोजां मोनलायनानै मानोबा खारलायखो आरो आयौ आं हालाहाय मास मोनथामल'सो जाबाय बेयावनो नांज्लायनानै खारनांगौ जाबाय आरो सोरबा गुबुन सेंग्रा मोजां मोननायसो दंबावोमोन खोना सनसबितला आरो जेबो गैयाना जानाय लोंनायखौ खस्थ' मोननानै थांबाय खोना गुबुनजों मोनथिलादे आरो बिसो मोनथिगौ बेसेबा नागिरदोंनो माथो आयौ ओमफ्राय लाफाथि बिमाया एक्सेप्ट खालामदोंमोन आरो हामाखै दाखालि न'आव थांदोंमोननो थानायाव माने जेनेबा खारि टाइमाव ओमफ्राय दोखो दोखो बुजाना हरजादों फाग्लिया थाङा सनसबितखौसो मोजां मोनखुमाना दङमोन आरो आयौ औ दुर्गा फुजायाव खारखुमा लांनायानो बिमानि लाहानियाव दुर्गा फुजा नायनो थांनो होननानै खारखुमा लांदोंथ' ओमफ्राय पुचुकाबो थांफानो नायदोंमोन ओमफ्राय लांफायाखैनो आं हालाहाय बेनोथ' थाङा हाबा जाबाय
अबाव खारखो फाग्लिया बेनोथ' लाइफआव बेफोर मैगंनि अनगा जेबो मैगंखौनो मोनजानाय नंला खोना आङो मारै एसेबां खाफाल गाज्रि आंहा बाल बुरियाबो खामानि मावनांगौ माथो जबथ'यैनो दङ खामानिबो मावा बालबो मावा बै हाग्रानि ओंख्रिफोरखौनो नागिरथिंबाय थागोन थास' हेलांसि माबा बुथुवा थुनथुनि बेफोरल'थार आं हायाहाय बाल बेफोरखौ जाबाय थानो आंनो नांगौ आलु दालि ना बेदर कबि सयाबिन पनिर बेफोरखौसो नांगौ आंनो थानो गोसो गैलालै बाल बे बुरैजोंबो आं दा अबाव थांनो देनाय आलासिफोरनियाव थांबाबो बाल खिन्थाहरगोन न'आव मोनथिबा आरो सनसबिताबो मोनथिगोन सनसबिता मोनथिबा आरो आंखौ अबावबा लांफैगारगोनसो बै गोबोरखि मोखां गुन्दाजों आं मालाबाबो संसार जानो हानाय नङा साइज गोनां हेन्डसामबाबो एसे बेलेगमोन नङाबा फैसा बुरजा गोनांबाबो एसे बेलेगमोन फैसा बुरजा थानायबालाय गाज्रि मानसिजोंबाबो थानो हायो संसार जानो हायो मानसियानो साइज गैया फारसेथिं फैसा थाइसेबो गैया नङा आंहा दा मा जामारगोन इयुनाव मा जामारगोन आंहा दा आरो बुरियाबो सानफ्रोमबो हाग्रानि मैगंफोरखौ लाबोनानै आंखौ बासिनो होयो ओमफ्राय खारै संगोन बा रुना दोनगोन बालनि न'आवसो थांनो लुबैसोबाय आं आइमोना आंखौ फोथायबाबो बेलेगमोन आंनि आइमोना जुदि फोथायनाय मोनबा आंखौ सनसबिता लांनो हानाय नङामोन आयै नों मानो गावनि फिसाजोखौनो एसेबो फोथायलिया आरो आंखौ लांफै सिमखौबो बख'नासो दोनदों आं आरो सफिननानै रायज्लायनोसो लुबैदों आं न'आव नाथाय रायज्लायबा मा जानो आंखौ रावबोआनो फोथायाबा आरो आंखौलाय मालायनि न'आवलाय मानो लाखिबाय थानो देनाय आरो फारसेथिंजाय बिनि बुरैनि फिसाला क्रिमिनेल बावसो मार्डारार बावसो माब्लाबा फैयो दा मास मोनसे मोनैनि उनाव जुदि फैना होयो गैला आं दा मा खालामनांगौ अबाव थाहैनो फैसाबो गैया आखायाव थाइसेबो फारसेथिंजाय आरो मोजांबो मोनजाया सानफ्रोमबो रुनाय खारदै ओंख्रि नाफाथि आयं मैगंखौ सायखांबायना नाफाथि सोर नाफाथि अबेनि नाफाथि सिनायसाबा आंनि मुङा लाफाथिसो लाफाथि ला ना नङा आयं ना नङा लासो ला बावबाय थायोहाय आङो आयं आरो नामाबो एखेयानो ना एखे खोनाखायो नाफाथिबाबो लाफाथिबाबो होनबा नोंनि नामा लाफाथिसो आरोना ला ना नङा आंलाय नाफाथिसो बुंफ्लांबाय थायोमोन नाफाथि नङाहाय लाफाथि नामफोरखौ मोजाङै खोनाना लानांगौब्रा आयं जागोन दे गथ'आलाय माबायदिहाय बोरैबा खाब्रांथारहाय खनसेबो ओरै टेनसनखौ बेयाव आरो आंनि नामफोरखौबो मोजाङै खारिनो रोङा लाफाथि बुंनो रोङा माबा आयं ना बेदर जानो लुबैसोदोंमोनहाय जागौमोन आं लुबैनायालाय आंबो लुबैदों र' आयं दा अबाव मोननो फैसायानो गैया आयं नोंलाय माथो हट्टा-खट्टायैनो दङलै माने जब्द'यैनो दङ नोङो हाजिरा खामलाफोर मावहैनो हागौथ' मानोथो ओरैनो थाबाय थायो मावो दा रावबो लिङाखैना बेनोथ' दाथ' मागोबो सफैबाय माथो जानो नागिरदों बेफोरखौनो जाना थानोसै होमबा एसेबां खाना जानाय दिनफोरावबो एबा मागोआव दोखो खानासो जायो नायै बेदरै फैसायानो गैयाबा दा अबेनिफ्राय जानो देनाय आयं खिथिबुरै नोंनि मोखांखौबो नायनो बासोबाय आं रागा जोंबाबालाय आरो मा जानो आंनो जेखिजाया जायगाथ' होदोंना लाफाथिया अबाव थांमारखो आंखौ नागारनानै अबाव नागिरना मोनबावनो आं बेखौ साला थंगालिया साला आंखौ नागारना थांमारबाय खाथिखिया साला सोरहानायाव दंमारो बियो फैदोलै लाफाथि मानो बेफोरबायदि नोङो नों फैदोलै लाफाथि आं खामानि मावगोन ना खस्थ' खालामनानैबाबो आं नोङो एबार नायै बेदरै जाहोगोन मानो एसेबो बुजिया नोङो आं नोंखौ मोजां मोनो नोङो आंनि हिन्जाव आङो नोंनि हौवा नों मानो बुजिया हाबायानो जाबाय दा जोंफोर सानैया गथ'दों बिमा बिफायानो जासिगोन
ओइ एसे बुजिनांगौलै अबाव खारहै मारखो बियो सोरबा सेंग्राजोंसो थांमारबाय इये नोंखौनो आङो सोरजोंबा थांदोंबाबो लायफिनगोन औ लाबोफिनगोन आं ओमफ्राय नोंनि हौवाखौ दानस'ना गारबोखागोन मानो होनबा नोंनि दा उदैनि गथ'आ आंसो बिफा आंनि अनगा रावनिबो मोनथाय गैया आरो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो लाफाथि नों मानो बुजिया सनसपितसो आं सनसपित नोंसोरो आंखौ सिनाय हायाखै मोजांबासो मोजां गाज्रिबा गाज्रि नों साला हौवा गारना थांग्राना हा रागा जोंबा दानो नों जेरावखि थाया मानो नागिर नागिर दिहुनगोन आं नै थांसेयानो नागिरनो सनसपित आयो आं जोबोद रागा जोंना दं आयै नोङो बेफोरबायदि रागा जोंना थाबाय थाबा मा जानो हा नोङो बिहामजोखौ मानो नागिरनो थाङाखै दिनै साला गामियावनो ओंखारलांनो हाया बयबो सोङो नोंनि बिहामजोआ मानो खारखो अबाव थांखो होननानै अबाव नागिरना मोनो आयै आं नागिरा नङा नागिरगासिनो दिनैल'सो नागिराखै आं नङा नोङो बिहामजोखौ मा खालामनाय हा नों बुदोंमोन ना मायोहाय मानोथो थांखो होनबा माथो थाङाखैमोन बुवाखैलै आं बुवाखैबा मानो थांनो मोनखौ नङा बे मानसिया एसे बोरैबा होननानै नोङो मिथिखागौ नोङो एसे सिं जाना थानांगौ ना मानो समान समान नांज्लाय नोंहालाय दा खारबायना लासिंसिंनो आंहासो सनमान थांगारजोब्बाय आरो नोंसोर हाबायानो जालायबाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डथ' नङाना मा खर'नि नांज्लायबाय थायो हा नांज्लायाखैमोनलै आयै नांज्लायाखैबा मानो खारनो मोनखो बिलाय हा नङाबाथ' बियो खारनानै थायाखैमोन नङालै आयै बियो आंखौ ओंखामखौनो संना होआमोन नोंहा संना जानांगौमोन ना नोंलाय बेखौ बिदि होनना मिथिखागौआनो मालाय लासैनो बुजिलांनाय जागौमोन ना उनाव हारसिंनो आंथ' मानो समान समान नांज्लायफाबाय थानांगौ नोङो दा खारजाबायना दा नोङो जुदि नोंनि रागाखौ एसे कन्ट्रल खालामना थानायमोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन सनसपित दाय आयै आं रागा जोंबाथाय आरो बिदिना कन्ट्रल खालामनो हाया बेफोरबायदिजों दुनियाया सोलियालै आबा मिथिबाय मालाबा नोङो हिनजावनिबो खोथा लानांगोन हिनजावनिबो सिं जाना थानांगोन गासिबो टाइमावनो नोङो महाराजा रखम जाना दिन्थिबा जागोन नामा आया बिदिबा संसार जाया मिथिबाय सासेया रागा जोंबाथाय सासेया सिं जाना थानांगोन सानैबो जुदि समान समान नांज्लायोना गैला संसारा मोजां जाखालाबा नों खोनासंना लाखा नोङो जुदि संसारखौ मोजाङै जालांनो सानदोंबा नोङो मालाबा सिं जानाबो थानांगोन आरो हिनजावनि खोथाबो मानिनांगोन आबा बेनिखायनो नोङो लाफाथि बिहामजोखौ जिखि जाया लाबोदो नागिरनानै ओमफ्राय सानैबो मोजाङै अनलायलायनानै थादो मिथिबाय नोंहामजोआलाय माथो आंखौ सैथारा अबावलाय अनगोनलै जिखि जाया नागिरना लाबो मिथिबाय नुदो जों आइया गोथक अनसुलि लाफाथि नोङो जों आइखौ बेसेबा रायो थेवब्लाबो आइया नोंखौ बेसेबा अनखायो नोंनिसो लोगो जाबावदों आंनि लोगो जायाखै नोंनिसो साइड जाबावदों आंनि साइड जाबावाखै मिथिद'